खुलुमबाय बर'खौरांनि स्टुडिअ आं मनिल दैमारि बे समाव बर'खौरां मोनसे रादाबनि थाखाय आखायाव लादों। बे समाव बर'खौरां बिटिसि राजखान्थिनि दुंहाव रादाबनि रायज्लायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं कक्लाबारि समस्तिनि बैस्ल'पारा गामियाव गंसे नखराव बिपिएफखौ आरो बिपिएफनि सोद्रोमाया बुखुनायनि थाखाय दुंहाव थासारि। अदेबानि मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथायखौ लानानै बैस्ल'पारा गामियाव बिपिएफनि दैदेनगिरिफोरा रायज्लायनो फैनायाव दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुनो मोनदों। बिपिएफनि सोद्रोमाफोरखौ गो बेक, बिपिएफ मुर्दाबाद बायदि बायदि होननानै स्लगान होना बे गामिनि रायजो राजाफोरजों दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुनो मोनदों।